खुलुमबाय सुनाफोरा आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजियाव जे फगवाननाय महरलान सुनाफोर दामुगै इनिफ्राय बसखौ प्रेजेन्ट जानो मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो आरो बबेनि आथिंखौ गाननानै नोंथांमोनखौ बरायनाय जाबावबाय एकदम गरम बोथोराव जा मोजां आरोना सान्थि बुख्रा मुसिलायनाय ओमफ्राय बिदि नङा जे बेखौनो गानगासिनो दङ बेनि सिगांनि ब्लग होनायाबो आंना बिनि उनाव आं नै साननै ना मा ब्लगखौनो बानायखायाखिसै ओमफ्राय दासो स्टार्ट खालामबाय आरोना ओमफ्राय ओंखायनो नायनोसै आरो बेखौ थ्रोबफिनलायबाय नालाय बिदि नङा आं दहाय फुङाव दुगैयो नालाय आरो दुगैनानैबो ड्रेसा सोलायबाय आरो थाइ थानानै बेलासियाव दुगैनानै आरो खनसे सोलायबावो आरो मोनायाव उन्दुनायाव दुगैनानै आरो सोलायबावो सोलायबाय थायो थ्रोब ओंखायनो गिदिं फैफिनबाय थायो आरोना ओमफ्राय बेखौ गाननायावसो थिग थांनाय ब्लगखौ लानाय जाबावबाय जिखियानो जादोंला सोरजोंबा मुगैजानो गिनानै खिथानानै लाखाबाय आरोना आङो थ' नायलांबाय थायो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो एसे शेयार खालामबाथ' मोन्दों आरोना आङो ये वाला सब्जी हम लोग खाते हैं जंगली अरबी सांप की तरह बहुत टेस्टी सब्जी है थारमाने सानसे सिगां न'आव थांदोंमोन नालाय ओमफ्राय नै हाजोआव अलदर लायदोंमोन आरोना बिराद अलदर जायो सुनाफोर जायगा माने एसे फिसा जायो जायगा जि गोजौ आरोना ओमफ्राय नायदो हाजो नालाय ओमफ्राय हाग्रायानो नालाय मानसिखौनो बारगुलायनाय आरोना गेजेर एसे लेवारबो दङ आं गोदो गोदाय माने बोसोरथामसो रोगाना मोनजादोंमोन आरोना बिथां फैनाय समावहाय रोगादोंमोन ओमफ्राय केमेरामेना मिनिनानै थैगोन ओमफ्राय आयौ माबा सोर गिदिंलायो आरोना मबाइल भिडिअ खालामनायानो सेस इसिबां साबोन होदों गथ'आ ए भगवान मा तारिखआव बायनो दे माझे चला बाय माझे चला फोजोबसै जानो हाया हा जानो हाया जाबाय माजों जानायलाय Mana? Saudara ke banyak macam? Paras. Paras dah. Tentu saya ada orang ya. Hai buka yang saya kusen. Ini koban gila. Ini malah. Pon, sudah segera mana? Mau tu olo dulu. Kamu tu ni baras mana sekarang? Ada sakai tu dia beli baras. Masa juga. Sampai bangsa nama dia ulu tu lah. Sampai sini hakang bayang ni kada sih lun arena. Nih plastika dak kulit dari bayi jadi kalian sih na. Kiu bayang bayar tu kagra manci gila bicara bagaimana luar rentrup. Mana kau hujung mana yang angkanya. Sampai ओमफ्राय नै एसे राखाव आरोना बोरैबा गोरा ओंखायनो बेखौ हाला आङो आरो खादासो जाबाय खादाया जायगा गैला खादा बुंनायाथ' जेबो गिदिर खोथा नङा नाथाय एसे राखावखौ बाबाय आङो नै एसे गोरा आं बादि राथि आरोना थादोसै जाबाय बेनो ओमफ्राय अमायाबो बारा मोदोम गैबावासो एसे लदब गोदानायखौ लाबो होनबाय लदब जेबो नङा दा एवबानो माबाखायो बिसोर आवलिखायो नङा मोदोम फिसालाया दा दङ आरो दंनायालाय एसे आंहाथ' सोलियो आरो बे मेजेमा दा आवलिलांजोबगोन मोदोम गैयाबाथाय गैयासै नुनायावसो बुरजा नुगोन दा एवबानो सुइनो दं र' एसे रुनानै लागोनसै आं सोदांनानै सुनो गिलु बालुलाय अलदराव आरो मानोथो मैला थानो दासो एफा साफा सिनजोब्बाय आङो आं दांनो हायाहाय खादाया जायगा थोलांनाय नै बेखौसो सखा मानजिबाय आं थोरसि फोरानग्राखौसो बाहायसो लखबावनोसै आं आरो लखबनानै सान्दुङाव दसे स्राय दोननोसै र' सान्दुङावसो स्राय होबावबाय आं माइरं सौनानै लाबोस्लाबनो हायासैना बिथाबो सान्दुंआबो गद गैयाना माइखौनो महनसे लाबोबाय जानाय नायनानै बेयावनो लामबाय आङो बेलथायनोसै र' हा माइ गोजा एबारनि माने जोंहा माइ दै थिखांस्रांबाय खिन्थु मोजाङै लामनो मोनाखै बोथोर गद गैयैखाय बिथाबो गद गैया नालाय आसिमाफ्रानो जला जलि जाजोब्बाय ना नोंनाबो महनसेल' ओरैनो गरम बन्दसिम थांथोंसै आरोना माइरं बारा गैला माने जि जायो नालाय आंबो ओंखामा महा समस्या ओमफ्राय नैबे साराय बारिखौ खि गनलायनाय एसे मानजिनानै बाहेरायाव लाबोदों आङो बालाजों साबोन एसे होखाबाय एकदम ओरैनो गोमो जालांबाय सयथिबो आयौ एसे जोंफ्लाबाय सिबाय नै माथो होनना बुंबावनो बेफोर खालारहाय नै सारायानो बोरैबा थिग नङा आंना थेवबो लोंनानै फुबाबो खारा मा होनबावनो बालाजोंथ' फुननायखौ नुवाखै नों दानि होनलायनायखौ
जारलाहायनो जोंबो रेडि जाजोब्बाय नै सुनानै र' माइखौ सिनावनानै लायो जों उल्थां फाल्थां खालामनानै ओरै दल दब जागायहांबाय आङो नै जेबो होथ'वाखै ओरैनोलाय एवगोरदों थाव एसे होदों आरो सारायाव ओरैनो ओंखाम जानबाय रेडिखा बिथां हानानै दोनबाय आं माइ थाइगिरखौ माने देनानै ओमफ्राय ओरै खांख्रिखलाजों आलु आरोना देदों लेमनानैल' दोनदां हानोसै आराम अननानै मेजेमावलाय खम गसिगोन बे बियो अनाखाना बबेयाव बारा अमा गैला होनदोंलै माथो जा अमा ओंखारोलाय अ नों थांनायाव गलाया नों खरमतलायाव ए थाव ओंखारनायानो नै लोब लोबनो फिसा खायना दोनबा खाथि जासिगोनानो नै खायना दोनबा खाथि जासिगोनानो संख्रि एसे होबाय माने आङो उफाय गैया अमा मेजेमनि जात दसे उनाव थावानो सायाव फैजोबबाय नै सामब्राम गोजा हालदै होनायखौ एसे हरबाय आङो दा गंखौ हरनोसै जाबाय ओंखामाबो आङो बारा गाबबाय बासादों जेबो नङा थावाथ' नांखागोन नैबेखौ गाग्लोबनांगोन ना सेबबाय नै दहाय बेसे गिदिर गिदिरमोन दा नै थेफा आधाल' जालांबाय दहाय बेसे ओरै गुवारमोन बा एसे हरबावनांगोन मोजांके जानोसै आरो माथोबाव बेहाबो एसे सान्दुंआव दोनजानानै दैफ्रा रानबाय आरोना एसे मानजानो गिनानै आंना एकदम फालसे बारासो जाबाय नै ओमफ्राय बेहा बानलु गुन्दैसो हरबोलायबाय आरोना आङो बानलु हानानै होआखै नालाय बानलु गुन्दैया एकदम जारौ खालामनो नाजादोंमोन हरनोसै बारा जब माबाबाय थाला आङो मेजेम ओंखारहोबाय थाला भगबान मा होनना बुंबावनो सारायनि जायगा थोलायलानै आरो दंबावोसो दा एसे ग्लेब जाबासो हरदेरनोसै आं ग्लेबथ' जाखायो दा जाबाथाय आरो थालायावसो थाहैबावगोनसो अब्लाबो दा नै जायगायानो गैला जेने थेनेसो लुनानै हरबाय आङो थाबथोंहाय नों फार्स्ट आं सेकेन्ड होननाय बायदि गैला खुनुरुखुम गासिबो फार्स्ट होननाय बायदि लुजोब्बाय आङो एसे खोबनानै दोनसै आं अरखौ फुर होनानै दोनसै आं भगबान मा जाबावगोन आंनि ओंख्रियालाय बिदि जायो सोरबा बेनिफ्राय बिथाङा ओरै खांख्रिखलाखौ हानानै गालांबाय आं आलु दरसे हादेरनानै आयै बेगरबो गाराखै थाइसे बेगरा गोरासोमोन नै मा होनना बुंबावनो आरोना अरजाला अब्लाबो हाला हाना होलांबायथ' बेस्रा बेखिनि आवगायनायानो बहानि नै जेने थेने उननिखौ आगोलाव सिंनिखौ सायाव बिदि लाबोनानै जेने थेने नै बिदि मिक्स खालामनो हाबाय आरोना आरो गावबो एसे जबनो लाहांबाय नै जब्बाय थाथोंसै आरामनो लासैनो फाजाखौबो पासफुरन गरनैसो बानलु थाइनैसो होनानै सेरबाय आङो ओमफ्राय नैबेखौबो बेलथायगासिनो दङ नै जाहांगासिनो दं आरोना आयु आफा साराया मावलायो एसे उल्थां फाल्थां खालामनानै लाना हमथानांगौहाय नङाबा स' गोलैजानो गिनांगौ नों रोंगौ आरो माइ बिरनो आयु मोजां नुहुरथारदों साया गोलैबायहाय खावसे नावलाय ओरै मानसिया खानाय सिननानै बायदि हेन्डसाम गथ'थ' नुबोखो ना माखो मारै गावब्ला बुद्दां नामा खानाय सिननानै फैदों मालाय साया गोलैबाय एसे बुस्थुआ एसे रानखानायसो ना बिफा माइया फिथाइयाव राननायजों जाया माइ मिलाव हैनो थाखाय फोराननाया बेलेग जायो एसे बोथोर लांनांसिगोनहाय बेजोंहाय दे नों एवनाय नायाबा बोरैथो गोथाव जानो दै बेलथायथार दैयाथ' बिदि राननाय नंलालै बियो एसे दै गुदुं हरनांगोन ना एसे जबहोबावगोन दे थेल खालामनांगोन ग्लेब खालामगोन आं एकदम थालायाव दै गुदुं खालाम खोबथ' जा हमथा एग्लि नै ग्लेब जाबाय एसे दै होनानै गोदौ होबावनोसै दै हरसै आं नै दै गुदुं गोदौखाबाय नै सिन्था गैला हा नंगौ मोनबायानो ओरै आरो भाजायाबो दैखौ एसे ग्लाब होनानै लाबायहां जानोबा गोदौ माला जबलांगोन पात्ता मोननाय नङा बिदि थाहैबाबो जाबावगोन एसे जाबावगोनसो नामा रागाजोंबा एसे होबावनोसैहां खुनु खोथा गैला गोबाव एवबाय आङो आयौ बिथाङानो खानाय खुनाय सिदानानै फैबाय माबा माबि भाजायानो मोनबोलायबाय खम गोबाव एवबाय आङो अलदरखौ ग्लेब खालामनो लुगैनानैनो बिदिनो आरोना नै एवथाबथारनानै ग्लेब जाबाय आरोखि ओमफ्राय अबेबा अलदराथ' मालाय एवनायावनो ग्लेब जायो दसेनो
ओमफ्राय जाहैबाय जोंनाबो ग्लेबनै मालाय बायदि रग' रग' नङा होमबाबो एसे टाइम लाबाय आरोना बन्द' खालामबाय आं नै रद'नो आरोना आरो माथो जाबाय मोनबाय साखिनायसां मोनबाय नालाय माथोबाव अखाया नंगौथाय जानला माला गोथावखा गोदै दैसबखा गोदै ना रदरा मानोबा गोदै सानै मानसि साखिन मानसि आरोना बिराद मानजानो गियोदे आङो सयथिबो संनायाव हारसिं ओमफ्राय नै साखिग्राया दरसे बिनानै साखिखांबायानो मानसि जादों माखौ जुगैथ' सानोमोनथ' बिराद गोदै अलदरा दे नोंनि मखौ होआ भगबान थुब्रि साननो रोङा हाजोनि बियो जोंनि आलापारानि ओमफ्राय दाख्लैयो बे सासे मादैनिफ्राय बायनाया र' माबा हाजोनि होन्दोंमोनलाय र' बावखुंग्रि हाजो थिंजायनि होन्दोंमोन खोमाहाय जि मोजांमोन आरोना बारा गोदै नङा खिन्थु दसेनो ग्लेब जायो आरोना बिदिखौ जा इन्ट्रेस्ट मोनो नाफाम होनानै जादोंमोन जा मजा मोनदोंमोन ओमफ्राय दिनैना गोदै लोगोसे अमाजों ओमफ्राय बांद्राय थाबनो ग्लेब जाया आरोना बिराद गोदै बोरैबा फिसाफोरखौ थुखैग्रोनोसै आं र' जाबाय ओरै जोलै सानैया माथो गस्ला गाना मा गारा माबा नायलाय रोसिजों बेदरल' आरोना बेना ओमफ्राय माबा गैयाब्रा मिनिनानै थैगोन बिगाबखौ जाया ओमफ्राय याव मैयानि मैथा रोसिबो दंमोन एसे जाबाय जादो दे दादो फिसा सानैनो ओंखाम खुरनानै होबोनानै एसे नै बहायफैदों आं बहायदों माने मा देखायबावनो सुनाफोर नै एसे दंबावो माने थान्दा लायदोंमोन नालाय बिफाया हरे कृष्ण आं हारसिंबा बिदि लाग्रा मानसि दंखाया नालाय ओंखायनो गाव फैबाथाय बे गाव लानाय फावखौ लाफायो आंबो ओरैनो थान्दाखौसो र' नों लखब लाबोना होबाय आं लखब जायाबा माथो आंखौसो बिदि बुंबावदों एसे मानोलै आंनाव बा नोंनाव मानाखै जादों गावबो ओरैनोथ' बेदरखौ जाया जाथोंसै दिनै एसे माथो बेलेग ओंख्रिबो गैला ओरै हारा हादि मोदोमफोरखौ जादो लखबखौ आंनो दोनदो ओरै मोदोमखौ जा थांबालाय बबाव जाबावसै नोंना ओमफ्राय ओंखामबो जानोसै बेजों लोगोसे आं ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना सुनाफोर दिनैनि समा आंना दिना बिदिनो थांलायबाय थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच